दिनैहाय जोबोद मोजां मोनसे खौरां, मोजां मोनसे बाथ्रा आरो जोबोद गोजोननायनि बाथ्रा। जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि अननायजों, बिथांनि अनसुंथाइनि गेजेरजों जोंनि ग्रेटार बिन्नाखाता मौजानि सिङाव थानाय गयबारि गामियाव जोनोम मोननाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुसुखा, लोगोसेयै उस्ताद कामिनी कुमार नार्जारी बामुनखुरा गामियाव जोनोम मोननाय बिथांमोन सानैनिबो बाव गिदिरै मोननै मुसुखा गायसननाय जादों। बे मुसुखाखौ गायसननानै बेखौ लुफुंनानै फोजोबनानै दिनैहाय बेखेवनाय जाबाय। जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि आखाइजोंनो बेखेवनो मोनदों आरो बे बेखेवनाय दिना दिनै बर' बिजों सानखालिनो जे बेखेवनो मोनदों, बियो आरो बांसिन गोजोननायनि बाथ्रा। जोङो बिन्नाखाता मौजानि रायजो राजानि जानानै, बर' माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमानि जानानै प्रमद बर' सारखौ जों गोजोननाय बावदों, इसोरनाव आर'ज गाबदों बिथाङा जाहाथे अराय सम गोग्गो देहा लानानै थांनानै थालांनो हाथों, गोलाव जिउ बिथाङा जाथों आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौहाय बिथाङा सेवा खालामलांबाय थानो हाथों। बिथांनि अननाय गेजेरजोंनो गोबां बड'लेण्ड ओनसोलावहाय गुस्लायनाय आरो मोजां मोजां हाबाफारिफोर जागासिनो दङ। दा जोंनि बिन्नाखाता ओनसोलाव, गसाइगाव ओनसोलनि बिन्नाखाता ओनसोलाव गोबां बेबायदि गेदेमा सुबुंफोर जोनोम जादोंमोन। बे ओनसोलावनो जोंहा काली कुमार लाहारिया जोनोम मोनदोंमोन। बे ओनसोलावनो जोंहा उस्ताद कामिनी कुमार नार्जारी जोनोम मोनदों। बे ओनसोलावनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म जोनोम मोनदों। बे ओनसोलावनो जोंहा गोबां गिदिर गिदिर अफिसारफोर बेयावहाय जोनोम मोनदों, गोबां लेखा गोरों सुबुंफोर जोनोम मोनदों। दा बे सुबुंफोरा जोंनि बर' माहारिनि बा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेवा खालामलांदों, बिथांमोननि जौगानायनि, बिथांमोननि रैखाथिनि थामोनथानि हाबा मावलांदों। दा जोङो गोजोननाय बावदों जोंनि चिफ सारा जे जोंनाव बाव मोननै मुसुखाखौ हरनानै जोंनि ओनसोलनि सिनायथि, जोंनि ओनसोलनि जारिमिन बेखौहाय गोख्रों खालामहरदों। जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव जोबोद दुखुनि बाथ्रा जे थांनाय गोलाव सम 1990 मायथाइनि 1 मे खालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जालांदों। 1990नि 1 मायथाइनिफ्राय 1 मे दाननिफ्राय अक्ट'निफ्राय दिनैसिम जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसेबो मुसुखा गैया गसाइगाव साब डिभिजननि सिङाव। दिनै गिबि खेबनि थाखाय गसाइगाव टाउननि गेजेराव जोंनि चिफ सार प्रमद बर' सारनि दैदेननायाव, बिथांनि अनसुंथाइजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मोनसे मुसुखा लुफुंनाय जाबाय आरो बेखौ दिनै बेखेवनो लाबाय बर' बिजों सानखालि। बियो जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव हाबाफारि आरो बेनो फोरमान जे प्रमद बर' सारा जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला मा मा इसु दं, मा मा जेंना दं, मा मा हाबाफोर मावनांगौ दं, बेफोरखौ मोनफा मोनफा फारि फारि बिथाङा मावलांगासिनो दं। जोङो गसाइगाव साब डिभिजननि जानानै गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवफैनायनि थाखाय जोङो प्रमद बर' सारनिसिम गोजोननाय बावदों।